नाथाय बिसोर मा मिथिनो आंनि खुसियादि बेसेबांबा बोसोर सिगांनो गोमालांबाय। मोजां मोननाय मिनियोथ' जयै नाथाय गाबो हारसिं। नोंनि अनगा थांना थानो नोंखौ गुबुननि खाफालाव माबोरै हगारहरनो, नोंखौ गुबुननि खाफालाव माबोरै हगारहरनो। आंनि आखायाव दंनायमोनब्ला आंथ' नोंखौ गुबुननि सिमाङावबो थांनो होआमोन। रिलेशनशिपआबो ना मोनसे राबार बायदिसो, जायखौ सानै मानसिया ओरै फारसे हमो आरो बेखौ समजों लोगोसे बोलांबाय थायो। आरो जेब्ला मोनसे टाइम बेबायदिबो फैयो, सासेया नागारोब्ला सासेनाव नांगोन आरो बे सासेया नागारोब्ला सासेनाव नांगोन। जाय नागारो बेथ' जेबो दुखु मोननाय नङा, नाथाय जाय नागारजायो बिनावसो नांगोन। आंखौ जाय मानसिया खोथायावनो बुंबाय थायोमोन ना, नों आंनिफ्राय माब्लाबाबो गोजान दाथां, नों खालि आंनिल'। आं बेखौ सोंनो सानदोंदि आंथ' दिनैसिमबो नोंनि, नाथाय नोंलाय बबाव दं? बायफ्लेनाय गोसो दिनैबो नोंनि सिमा। ना कल खालामगोन, ना SMS खालामगोन, ना ब्लग खालामगोन, जास्ट खालि हारसिङैनो सिरि थागोन दुखुखौ सहायनानै। नोंनिफ्राय बिराद गोजानाव थांगोन आरो माब्लाबाबो फैफिननाय नङा। माबोरै बावनो हानो बेखौ? मानसियासो थैयो, गोसोखांनाया थैया। सना नों मानो नागारलांखो? बियो थांबाय, थेवबो I'm okay। बिखौ बिराद गोसोखाङो, थेवबो I'm okay। बिनि फनबो फैला, थेवबो I'm okay। बिखौ नुनानै जे फेसाव स्माइल फैयोमोन, बेबो थांबाय, थेवबो I'm okay। मोगथाङा दिनै सिमांसो जाना थाबाय माथो। खायसे बुङोदि एसेबां दुखु जायोब्लालाय सिगाङावनो मानो सानखायाखैमोन। खोनासं, मोजां मोननाया सानग्रोनानै जाया, जाफ्राङोसो। जायजोंखि जाया, मोजां जा गाज्रि जा, जास्ट जाफ्राङो। बयबोथ' नङा, नाथाय खायफा मोजां मोननाया जेसेबांखि थार जाया मानो, खायफा मानसिफ्रा थार मोजां मोननायखौ नङा, मोजां महरखौसो मोजां मोनो। जायफोर बुङो ना नों लाइफआव जेबो खालामनो हाया, नों जेबो उदाया। खोनासं, इसोरा जों बयखौबो समानैनो बानायदों। साननो हनो हानाय गोहो, आथिं आखाइ समानैनो हरजोबदों। जास्ट बेखौ खालि समजों लोगोसे बाहायनोल' रोंनांगौ। लाइफआव बेबायदि सम लानानै फै जेराव जाय बुङो नों लाइफआव जेबो खालामनो हाया, बिसोरनो सानसे बुंफिनगोन नों जे खालामनो हायो गुबुना रावबो खालामनो हाया। गोजानाव थानानैबो गोजान जानो हानाय नङा आं। बेसेबांदि गाबगोन खिथानो हानाय नङा आं। दुखुआ बेनि नङादि आं नोंखौ मोननाय नंला, दुखुआ बेसोदि नोंखौ आं बावनो हानाय नंला। थोजासे नङामोन नामा, आद्राथ' गैयामोन आंनि अननाया। सोरखौबा सिमां नुहोनानै खारनाया मोजां नङा। गोसोआव गोबां बिस लानानै सायाव गुस्थियाव मिनिनाय लाबोनाया मोजां नङा। माबोरै फोरमायनो आंनि गोसोनि दुखुखौ? खोनासंग्रायाथ' गोबां मानसिफोर दं, नाथाय बुजिग्रायासो
मिथिगौना आं मोजां मोननो रोङा नाथाय जेसेबांनो मोजां मोनदोंना नोंखौनो मोनदों नोंखौ जेब्ला गोसोखाङोना मेगनाथ' मानियो नाथाय गोसोआ मानिया हानायमोनब्ला बावलांसिगौमोन गोसोखौ मोजां खालामनोथ' रावबो फैया नाथाय गोसोखौ गाज्रि खालामनो दुखुनि ओंथिखौ मा